थ' गाइस दायो ओंखारबाय बावखुंग्रि थांनो। दायो गारि गाखोबाय गाइस थांगासिनो। Entarsi guys haजोआ अभार ब्रिज थ' गाइस जों दायो सफैबाय आरोना बावखुंग्रि हाजोआ दायो गारिनिफ्राय ओंखारना थाबायबाय आरोना गाइस माने हाजोआवहाय थांगासिनो जों बावखुंग्रि फेस्टिभेल 2023 गाइस जोङो दायो गाखोनो नागिरबाय आरोना बे गाखोजेननायनि लामा थ' गाइस जोङो दायो गाखोजेनबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो। दायो जों गाखै फार्स्ट स्टेपआव सफैबाय आरोना गाइस फाइनली जोङो दायो जोङो स्टेपआव सफैबाय आरोना
फाइनली लोगोफोरजों दायो गाखोनो हाबाय आरोना जों दा एसे गोजौआव फाइनली लोगोफोर आदा बिबु साबो सफैबाय आरोना फट' लागासिनो bos agak guys Oh yes, I love you man. I love you. इधर बैठते हैं. guys sedang karena sih sampai mundur sampai gitu. Bye guys. Udah lah kali ya.
Budka Master guys, Budka Master. B-boys guys, foto lerai apa? B-boys. B-boys guys, B-boys foto lerai. Esenesi guys, video ko baru punya lagi, goodbye.